दोस्तों, आपका होस्ट एंड दोस्त मिसा पसंद नर बागे टेक्स को बर रस्ति मृत्यु सपाइलाहा हाइना जे दिनै क्रिस्टिना जमाते देबन मान तैने जों भिडियो सरामलायनाय ब नर साइमान ना आनि भिडियो काइसन कपिराइट स्ट्राइक रजाक दंगो आं आनि कम्युनिटी पोस्ट खाइजाक आर नर न जे नुगियाखो अरना जे आनि भिडियो न ब कपिराइट स्ट्राइक रजाक आनो बादेया तेबो बर गोबां मानो ब दमकि रजाक ताइमासा बरंनो ब कपिराइट स्ट्राइक रजाक लामप्राव स्टुडियो न ब कपिराइट स्ट्राइक रजाक आर चिनि महामेन न ब दमकिरो 364 नि जों आं बनो साना मोसंगो जे नों आसनो गाहाम मोनक्ले नों आनि भिडियो न कपिराइट स्ट्राइक मानि परे तामानि नि भिडियो न नों डिलीट खाइबायखा सारि ओ भिडियो न तामानि डिलीट खाइबायखा सारि ओ भिडियो न हेल्पिंग मम पब्लिश बुक न हाय ओ भिडियो न तामानि बागै ने नों डिलीट खाइबायखा आबनो सारि इनके आर बनि सपोर्टार फाइने ताव खिपायनो खिनान सका नरनि खिनो वासन कसातै तासुपायनो नरनि खिनो आ खिचिनाय फला आनि कमेन्ट बक्स खिनाय फैगोन नर सकां खिके आंग्लानो साइमन नरक सपोर्टार रक मादार चोरिया सिया ताइगा हाइने फाइने सपोर्ट खाइपेना नोंखे सलाया दे तामा नोंखे तमा चोरी कानजक दे सपोर्टार फाइने सापेना ताव नों जे बजे सागा चला र जतन रेपेसनि नाय बनि बुहाबो चला बन लगे जे तंनाय चला जतन ए चला सारा नोंबो अंगिया बरिसार बो अंगिया बुजिखा चला सिमिना आसारि मैया बरिसिमिना आसारि मैया आर बनि जे इंस्टाग्राम जे बन भिडियो ति साना रक खुलुमै तंग बन खुलुमै ना बन हाइकल खुलुमै तंगैनाय भिडियो ति साइतं आरो हंके बिकनि कानैनाय भिडियो खाइतंनाय आ बिसेस खायंके थांगैनाय बन इंस्टाग्राम बन जे सपोर्ट खाइने रक थांगैनाय दि तिब्रासा हाइके रि कारकान बनि जे तमा दीपिका पाटेकर देखने वांसक तमा आरो बिकिनि कानैनाय भिडियो खाइतंना आरो बा हेपर हंके फाइनल लेक्चर फाइनल तिब्रासा रं तैनाय निजिनो हंके नाइगलाक साक साक बुनि सागा फाइनल नाफैनाय आज सपोर्ट खाने आं साव मादार चोरिया रक सिगां नादि हेपर सादि जों रोज खाया हाइने हाइने आवलिया रोज खाया ब मिस्टेक तमान बागै जों रोज खाइतंगो ब कितमा नखा सगान देखलाय फाय ना हानि थेका पेपलाय फाय चला रक तंगैनि ब बासायो चला रक करिनके बासाय खमं ना ब मुताय रक आलका एक्स्ट्रा बाबे बना आसार होका म खांगला नादि पूरा 10 केजी पूरा म खांगो पाउडर फुलैनाय ताम ताम मेकअप फुलैनाय पूरा साजोगि दंथो बुइना फाइनल लेक्चर मारो तंफाय हाई क्लास एडभार्टाइजमेंट खाइ तंथो हाई क्लास ति प्रसार न कासारै तंथो नायथिफो आरे निजिनि बुमासि तिपरनि काइसा सोशल एडुकेटर आरे निजे फाने काइसा वानसंना नंगाबा हेरि कानान सकां आबा हिस जनान सकां आरे निजिनि बुमासि ब स्रोंनो माय हंके बताम हनि सानाय हन बुइना हाय बुइना से ब निजिनि बुमासि स्रोंनो मालिया बन निजिनिबो सानो बताम न बुइनिबो साना स्रोंनायबो आरो जे फाइनल लेक्चर मारो तफाय चलारंग मारिनाय जत चला हाइमां हनैनाय आरे निजिनि मिस्टेक न हंके बरक हंके निजि होइनाय बुइनि मिस्टेक न हंके बरक पूरा सासिनान सुरु खाइनाय निजिनि मिस्टेक न हंके बरक पूरा गाहाम क्लन तंजाक होइनाय आर बुइनि मिस्टेक न हंके वाचन बुइनि सामा पेपलाय रेबायनाय हाइके से बुइना हाइके साइतंथु निजिनो हंके गाहाम होनि मानसकथु आर बनि भिडियो रक नायदि थांगैनाय तेबो सपोर्ट खाइदि सपोर्ट खाइलेने तेबो गाहाम क्लायनाय सब्सक्राइबार रेडी बना बुजिखा हाइके फॉलो खाइदि इंस्टाग्राम आव नाय थांगैनाय फॉलोअर बसक इंस्टाग्राम नरंनि जे कमिना पान क्रिजे नन कमिना पान न बनि इंस्टाग्राम आव हाबै थांगैनाय नायखांग्रा नर साइमन न कमिना पान पूरा साइमन न पूरा अखरि फायना नायरंने नर टॉयलेट थाना टॉयलेट इंस्टाग्राम बनि इंस्टाग्राम फॉलो गइनाय आं बेसे एकदम आनि बखर खराब दंगो आं बनो कत बार बना साका जे बना पर्सनली बना साजाक दंगो बना निजे थेका व्हाट्सएप खाइने साका मेल खाइ साका फेसबुक दि साका आनि भिडियो न जे कपि स्ट्राइक माने तिसारि दिननाय आं बनो साका आं बनि बारि ताइ भिडियो साना मुसुंगि आं माने आरे फालतु बरंनि बागैनि तामने भिडियो सामनायबो आरत बनते फेमस खाइतनाय आरे क्रिस्टिना जमातिया देबर माने सावसिने आंसि सिनिया ओ ब कमे खामान परे सिनु बनि मानव आंसि सिनिया ताम तिप्रानि तमा एडुकेटर फो ताम सोशल एडुकेटर सिउ सिनिया जस्ट बुइ आपर सापर सांखनाव बन साव सिनिबो सि सिनिया हाकासि ताव हंके बसे हाइका कट क साइतं फालतु खिनाय आर सुदु तिप्रानि को एकटा एक्ट्रेस भाई एक्टर भाई रक भाई थांगैनाय भिडियो खाइका फोटो दिसका आबै निजिनो पूरा सेलिब्रिटी कटर हनि मासु दंखा निजिनो पूरा बॉलीवुड नि दीपिका पाटेकर ताम रक केटिना काइफ रक हनि मासु दंखन
जेन कत है मानसो एकदम मोखां वाला 10 केजी गाइछन पाउडर फुलैनाय ताम फुलैनाय मेकअप फुलैनाय हाइकल फटो दिसाय दंयो एकदम आंताय बिसे कथामस या हांची मियाफोरा आनी बहर खारामै दङ आसमैसे बते कपि स्ट्राइक दिनाय एकदम पूरा माथा खारामै थाका आसमया आनी पूरा ब्रेन से काम खाय दङ आसमया जलि माने आनगै नरना सोंमाने आनबागै नरना कमेन्ट पोस्ट सों बनि भिडियो खायने खायाने नरनि सापोर्ट हाइके सापोर्ट फुनु तरि हाइके नरक आनो सापोर्ट खायदि आंगनो हाइके सापोर्ट खायनाय दिब्रासा आइब्लक थौ